हेलो माय डियर भिउवार्स आरो साबस्क्राइबार नोंथांमोन दिनै आं नोंथांमोननि गेजेराव दहायसो आंनि खानायखौ माबोरै हादोंमोन बेखौ दिन्थिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांगोन। फैदों बिब्दिब्ला लोगोफोर दिनैनि आंनि ब्लगखौ नायलांदोनि।
आंनि दिनैनि बे ब्लगखौ नायलांनायनि थाखाय गासै भिउवार्स आरो साबस्क्राइबार नोंथांमोनखौ साबायखर बावहरो। आंनि गुबुन ब्लगफोरखौबो बेफोरबायदिनो जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामो नोंथांमोनखौ। बाय बाय, सी यू अगेन।